होनबावदो दे ओइस उल्थासो जों दा नै हामफे बिमाय मोननाव थांनो नागिरदों आरोना आङो बिहाव बिखुनजो जायो ओमफ्राय मैया जोङो आबैमोननाव थांखांबाय एकदम आबैया लोमजाबाय थानायखाय नायनो होननानै फैदोंमोन आरो जोङो एखे हाजो गुदियावसो बिसिना हाजोजों नांजाबनाय न'आ नोंथांमोना भिडिअ'आव नुखादोंना बेनोमोन आरोना बिसाना न'आ हामफेया न'आव फैबाथाय ओमफ्राय जि ड्रेस सोलाय गानबाय थायो एक सेकेन्डबो गानथेरा ड्रेस मोनसेखौनो तनिष्काया बिबैजों मा जादों तनिष्का ओइ अबाव थांनो हा ड्रेसखौनो सोलायबाय थायो हामफेया आं जायाहाय इलाय नों जामारिया जागोन मालाय बा बोरमाखौ जानो होनलायबावदोंसो मालाय बिखुनजोआबो जिखा नै बुगाथार गाहाबा लंपेन्ट गानलायलायनो गामसा गाननो होबाय आंखौसो दख'ना सोलाय गानोलायनो आंहा दख'ना बोरायसो गानबावदों नै बे दख'नाखौनो सोलाय गानलायबाय नै बोरमा खास्लायदों नै मालायनिसो बोरमाया आदि लानाय न'आव बोरमा गैया होनबा न'आव थाबोबाय बेरायहैनो नागिरदों र' बै नैसिना गय बारि बागाना इयाव गय बारि बागान बानायना दिनैसो फैबाय आं दुब्लि बारियावनो फैथाराखैमोन नै तनिष्का बिबैजों बोरमा खास्लायदों आमाइखा तनिष्का बिमाया खुलुमलायदों मालाय बिमाखौ खुलुमबावबाय मालाय ओइ खुलुमदों जाबाय हामा हैद' दै गांदों न'निथ' जुमाय गिसि लोंदों गरम बोथोरनि गरमाथ' आगैया दा फैया दहायसो लोंग्रोबाय माइब्रा बिदैया बेसेबां गोबाव जाफैबा दहायनो थांनानै दा खाथिनो दिनै आयौ थाइबा गल'खाबाय जाखाबाय खनसे र' बाल्थिङाव जाखानोसै नोङो गैला थाइजौ खाजि जानो नागिरदों तनिष्का ओइ तनिष्का सोरनाव फैदों नोंसा नोंजोमायखौ लाबोदों सानदां आइ लोमजानायखौ नायनो माबादों खोमा ओरै लांसिगोनदां बिखुनजोखौबो बिदि सिख्लाफ्रा नै मेरलाथार इसिनाव तनिष्काना लोगोफ्रा बा तनिष्का बिमादै गोजा गासिबो तनिष्कानि तनिष्का मा मोनजादों हा इस बा मादै लाबोदों केकखौ आबैनिफ्राय जादों आरो मालाय
गारजोबोसो नायहरदों गुमैया भिडिअ खालामदों लाजिदों सिख्लाफ्रा ए देलाय मोसालाय अनुष्का गोथाव गोथाव इसानिया हामालै बिदि जायो नामा ओंखाम मोनजायाखै बियो फुगारना हर बिजौआव बिलाइआवनो दंखायो दे थाइजौ खाजि जाग्रा सिख्लाफ्रा नै नेदों आरोना अनुष्का मेंब्रां जाजोब्बाय नै बिबैनाव केक जाफैनानै अनुष्का हरलाय आयै बावैसो जाबाय माथो होनलाय गन्थं मानि जाजोब्बाय गन्थंआव खुगासिनो नामा ना आया देखायसिनबावोसो दे बहायदो गोथाव नाङाखै गोसाया नंगौदां जाद' जालाय गोथाव नङा दे जालाय दे जानानै देखायदो दे गोथाव नै एन्जरा सादोंना खेबनाया आं सामस मोनस्लागोन very interest नाय जासिगोन लावबो लानांगौ दा जानायखौल' लानो रोङाखै आं बिदि लायाथ' दलर स्लाबाय थायो दे लावबो दलर स्लाबाय थायो देलाय देलाय गावसा जि मिलायबावो नाय नै बिसोर सानैजों एखेथार नाय इसोर सानैजों एखे खेबनांगौ जाया दे हा होनो कुनिखा लानानै बेलेगाव थांलाय बि जाफानो नागिरो जानो नागिरो मुलि जायाखैलै मा बानलुआ गोसानो जादावनो हायो होमबासो जेबो जाया गावहाबो लायोबा हाथाय गैयि बायदि मन' एसे हनै थाइजानायानो माबा सामसखौ थारबा एन्जरा लाइ बिलाइयाव जानायाव फैबाय गामलायाव लाना जाबोबाय मा होनहरबाय थागोन नैबे आनैमोननो थाइजौ खाजि जाफैबाय आरो जोङो ओइ नै आमाया मा खादों आमायालाय ए बिदा बिनानाव बिसोरो बिदा बिनानाव नै बिनि बे बिखुनजो बे बिजामादै देमसि मोसानाय बिहाव लांदां बिनि बिदा माने आंनि बाखोद जाबावबाय नै ओमफ्राय गावा थालिरलायाव जानानै थोआसैनो बा जानायफ्रा
ए गुंहैजोब्बायलै उदैयाव होनदो ओमफ्राय होनदो जौ गिसि नांलायालै तनिष्कानो होनामोनलै बियो केक जाखाबायमोन तनिष्काया ओइ मा जाखो दावथि लाबाय गन गुसुनो मोजां मोनो बेहा खारदो खारदो इजों खारदो आरो इदि गालांनो मोजां मोनो खारद' बानलु बोरैनो खावबावो नायलाय ओमफ्राय खावाबा माबानो हागौमोन मा होनो जावायनांगौ ए फिसा फिसासोथ' आरो ओमफ्राय मैया लांनाया गिदिर गिदिर माथो ए नैबे मोजां बिदि फिसाया नै फुलि दङ इनिनो रज'नाय ना सिरिना इला मेरला दंथारो बानलु खाग्राफ्रा जालांबाय आंहा ओइ नै गुबुन गुबुन दंमोन जुखाम खावबावसिगोन नै ओमफ्राय हा जि मोजां मोजां जाखादों जुखामाबो ओइ नैबे गिदिरखा बाथ'आ जि मोजां जिरनानै जायो एन्जर जानाय बायदि नायलाय बाथ'आ होत्स जाफ्रामजोब्बाय माथो बाथ'आ मोजाङानो गैला फिथाइयानो जाबायलै जिरनानै जाजोबनाय गोजा इसिबां मोजां मोजांखौ नायलाय बिदि लस खालामोबा बाथ'नि जादा जेसेबां दङ नै सेस बाथ' बख्लायजोब्बाय हाब एफा बुरजा माबा जिरनानै ला मेरला जाबाय हनै गोरासो जाजोब्बाय दां इस बा बिमाने ए राजखुरुनो बाय बाय होनदो दे मादैखौ बाय बाय होनबावदो दे इस उल्थासो थाथ' जुखामखौ सेस खालामजोबथारो बाथ'आ